To pay for it nourish. आइनि खुंथाया जुदि से दा आइनि खुंथाया सेबो गायाखै जों जास्ट फोसाबबायल'सो थादों ओमफ्राय बे आइनि खुंथाया जुदि से आगानबो होदों नोंसोर साफ्रोमबो ओरैबायदि समायना प्रार्थना खालामनो रोंगोन बेखौ बुंदों आशु बे नङा कि रेस्ट द हिप आउट प्रार्थनाया बिदि नङा बेखौ होनाखै आरो जेनेबा प्रार्थनाया बिदि नङा जे तमेम आदरिया रशिदर जेनेबा गुबुनखौ नोंसोर खोनादोंबा प्रार्थना खालामनाय ओरैनो बिदिनो गावनि सोरजिबाय थानाय प्रार्थना नों बिनाय प्रार्थना नोंनि खस्थ' मस्थ' माबा माबि प्रार्थना बेखौ प्रार्थना होना बे नोंनि बिनायसो बियो बेखौ प्रार्थना होना प्रार्थनाया बेलेगसा दंखायो बियो दं आरो आत्मानि प्रार्थनाया बेलेग आत्मानि प्रार्थनाया बिदिनो माबा माबि कमप्लेन बायदि माबा माबि बिनाय बे टाइपनि दङ प्रार्थना बेलेग दंखायो बे प्रार्थनाया जोंहा जेला आइ माहानि बेंनाया जेला जागोन एक कदम आसि गावग्राबो जुदि कदमा बिनि बेंनाय बे प्रार्थनाया जोंहा ओरैनो रोंगोन बेखौ बुंदों गोथार साफाजुआ मा होनदों Stubahon earth आइनि बुंनायानो बेनो जे इसोरनि फिसा खुंनाया जोब्बायसा एबार माया बुंसिगोन जों लेट्स डिवोर्स डाबल वार्ड आइ आफा आरो फिसाया मा आइ आफानि फिसा जोंनि थाखाय गुरु गोथार साफाजुआ थ' बिसोरनि खुंनायाव keeps diverting our religion and the world होनबा होनदों बे खुंनायाव होनदों जे स्ट'रेज बे संसार आफानि सोरजिनाय संसारखौ मोनसे न'खर बानायनो थाखाय बे साथामा महर लानांगौ जाहैदों बे साथामा खुंनांगौ जाहैदों मानोना खालि नोंसोर सोदोबखौल' खोनादोंमोन सोमोन्दोखौल' खोनादोंमोन सोदोबखौल' बाहायदोंमोन नाथाय बिनि खुंथायखौ नोंसोर मोनाखैमोन होनदों नाथाय दिनै आइ आफा आरो गुरुनि बे मोनथाम बोसोरनि खुंथायखौ नै दासो जों बाथियाव मोनसिगोन खालि नोंसोरो आफा होननानै इसोरखौ खुलुमदों बे खालि जों बुंदोंल'सो बिनि खुंथायखौ मोनाखै होनदों जोङो मानि खुंथायखौ मोनदों होनोबा प्रकृतिनि बेंनायखौ मोनदों खुंथाय नङा बियो बेंनायसो लासैनो खुंदोंबासो मोदाया खुंदों बेखायनो जोंहा जोबोद खस्थ' जानांगौ जादों सेक्रिफाइस जोङो बुंनो थाङो इसोरनि फिसा होनबाबो जों मानो गाबनांगौमोन जुदि मोदाय खुङामोनबा इसोर खुङोमोनबा जों गाबनाङामोन मोदाय खुंनायखायसो जों इसोरनि फिसाबाबो इसोरनि सोरजिनायबाबो बे बुहुमा इसोर होनायबाबो जों गाबनांगोन सोर खुंदों बे कानुनखौ मोदाया बेखायनो जों बे इसोर खुंनायावबो दुनियाव इसोर खुंनायाबो इसोर हरदोंबाबो जों गाबनांगौ जादोंमोन बे बुहुमाव बेखौ बुंदों गोथार साफाजुआ Sort of the house, kind of federation, the children. बेनिखायनो मा दिनै आइ आरो आफा गुरु आन्दा स्टुप हाउस केरिनोबा रासियन जा समा थांबाय आरो थांनोसै होनना बिदाय होबाय नोंसोरनो खिन्थाबाय थ' नोंसिनि गोसोआवबो नोंसिनि आखलावबो बे मोनब्रै जोंनि उत्पन्नखौ बिदाय होनांगोन फिसा बेखौ बुंदों गोथार साफाजुआ स्टुप हिम आरो वर्ड्स होनोबासो नोंनि मोनफ्रोमनिबो नोंनि गसंना थानाय अंगखौ आरो इसोर होनाय गासिबो बान्थाखौ फिथाइखौ नों मोननो हागौ आरो नोंनि फुजिनाय आरो नोंनि फोथायनाय बिनि नों फिथाइखौ मोननो हागौ गोथार साफाजुआ स्टुपिड हाउस keep the wedge carry the water dogs बुंदों आरो बे समाव बे बेलायाव इसोर होननानै गेलेबाय थानायनि सम नङा बेखौ बुंदों माबोरै जेनेबा इसोरखौ लानानै फुजा होदों मोदाय बावदों माबा माबि बे दिना बे गेलेनाय नङा फिसा बुंदों आरो गोथार साफाजुआ so crave the words kids every word बुंदों आरो जुदि बे थार मोनबा होनदों बे जुदि थार मोनबा फुजाया जुदि माबा माबि खालामनाय थार मोनबा दे जा समाव जाबोबाय जालांनोसै जानोसै जा फोरोंबोबाय मावबोबायबो दिनै जोब्बायथ' जोब्बाय आरो जेरै बोसोन एरै खामानि बेखौ बुंदों गोथार साफाजुआ
Sari the house sits in me barrage, come in my word. Gerizin. Amba beohadang, let's the house sits. Bridge of Nick Kunai Guru Parama by Nick Kundakov Silver Puramother. Mari Puranka, I am a high Puran down with the now 100 Kerana of Tunapulo. The Kopura with it, Ling Kosil Dubai. Did I have a hara? I Afari Shugurua. We put in the line of the Kala. Purandangila, shake the bill and go, Araman Kagan Ha, the Community. The Tarsa, rest in the heaven, the words, came a word in the nation. Bhutan Lana, Power Lana, and Kuntai for you. Be Kuntaya Bhutan Salayer. Arabi Patusalana and Nusalayaba. Nangada Jumanenda. Nagadan Jumaner, the Community. So, cream of the words, it is. Arani Kuntayani Bushana, security the word. Semi baiki kulum wenango, serba murti ko kulum nango, serba guru ko wonder. Serba guru wenaba, jengha guru serba guru wenaba, sipni aiting ko, yaki buddha guru ni era Allah ni chini ya, Yesus Kristus ni. Lasik, angme iseni fisha sakam ni, ko aiting ko anu sebro wonder lagi, angme bosan ko perang lagi. Bosan ko perang mako, stuck him in the walls, courage. Jengko sur hodang be bugumau. Sekhema word be wal dunia ko sur dadang. Sur hodang mohar. Keep sit rage. Ada jeng jai ko nuwa. Sur belai. Be ko nagene sang perengdeng. Third sapajua. To be how Christian. Our tribe in the world. Christian. Christian makona. Jengni dehar manci saprama joma jana ko Christian ni. The Tars of Pajua. Assure. Stop the heaven of history transit. Our ration can be aware and awarded. It's a Rabunda Mahamaya. Din hand is a Babu Somauda. Tim is in the house. Jumabri Kulanango. Ajumari Tanango. Stuck a hot rivers and the region. Let you order pave and awarded. Bridge go to Sabri Tanani Tanago Modani Gizerago. We couldn't say go Purango by. Then he said to Jugo Hayapaz and Izagurujo. Other, the cinema of Tani at Mazin. Mapa is Selinango, Mapa is Solanango, and cooking in Puranga. Stupid how is that surely men are a wash. The necessarily appears, but it didn't know no more anger, no Solananga, Manamba Betar. Kiss the word 8. Munbridge of Nibadi. Who can manage Anango Belunga? Takes to the house, reads, no Muktanuka, Muktani Kamani come out, takes a rich, Gassivi Ishara Muktani Society, Ma, San Konai Muktano, or Couple Konai Muktano, Hardo Muktan, Gassiva Muktanto, Numbo Muktan, Ma using in Muktana at Ma, basing in Katiado. Let's see the house, ears, Bemot, no Michino Malabatia. Makutia, Zenga Sase Dombawa Atma, and they Atma and Ishukunagi. Zuni have Malama Ishukunagi, Zuni have Managita, Udea Hamukida, and come like it. No Pisana would be Magni Mekoni, Aragalazan and Bekonak, but they Hanimela. No Bekonak, another Bini Ketrop Bekonagra, no Ishukuala Nagira. Don't you have your son like it? You go Zuruba. The man then tourist. I am there. You didn't make it in a cool to have a taco there. I'm going to touch it. No one can get my one from there. Stop the house, kids. Let it see Bamodum. Kulumdum, Puzidum, Gassivan, Kalabogasin, the Monbridge, Vegas with the Haniwila. The before the Pelan Panahaya, the Yamaka, Sound Gassivan Halakaya. We didn't kind of talk. Many kind of cheese person for the Guru Hana. A kind of giant Jeremy Dormo, Silva Kobasa, Silva Pop, Silva Babamutia. A kind of tea term for the Lagan of the Sabramba. Madamba, tea term for the Raya, Pilgrim Sansi and Bulan Kade. And a Monsignor term and I, the Bulan Kade. So crave and the Somsako Pasapna, we were going about Sabramba Guru Abe. Ketako, Arabe, Korako, Nunsina, Luxembourg, Bunaga, Kadene. So crab in the house, Prince, Emil, Bekane Susana Gili, Katotel,
थाथ'थोंसो होनदों बेखायनो अरादारेस जेरैखि नों गोसो जाया जेरैखि नों फुजिया फुजि लासिउट बेखौनो गुदि लानानै बिजौसिम देहाया फोसाबनो फैगोन बे बोसोरनि गालांदोंमोन So the heart came to the Bhutan each about what दिनैहाय आयानो गसंना थानायखौ दिदोम खालामनो थाखाय लासिउट इफ नोंखौ फोरोंगोन बे माबोरै जों माला दिदोम बे गसंनानै बे हाया गसंनानै थाथों दिदोम माला दिदोम नों मा होनदों Let's do hard this नों दिदोम अरायबो गसंनानै थाथों दिदोम होननानै नोंखौ गियान फोरोंगोन बे दिदोमा जाहैबाय जों दिदोम गसंनो हानायनि मिनिंनि खोथायानो जाहैबाय अमर जुग जों जेला अमर जुगखौ मोनगोन अब्लासो जों दिदोम गसंनाय गोथार जाफुंगोन Ashram Stand behold stand in the reason never afraid गासिबो नोंखौ फोरोंबोनाया बे जोंनि मेगननि आथिंनि आखाइनि बिद्दा आरो बिगुरनि आरो देहानि बिद्दा Sure in the heart जों दिनै आइ माहाय आरो आइ आफा आरो गुरुआ बिसोर साथामा जोंखौ फोरोंखायनो बे साथाम बोसोनजों बे संसारा आरोबाव जोंनि जिबनाव सलायदों मा बिबाहानि बेलाया बिबाहानि गुना गुरुनि आरो जोनोमनि गुना आफानि आरो थैनायनि गुना आइनि बे मोनथाम बोसोनखौ जोंखौ बे संसार बे जोंनि देहाखौ सलायदों गोथार साफजिवा So in the house, in the reason, जों जुदि बे बाथ्राजों सोलिबायबा जों जुदि बे बाथ्राजों जुदि लेक्सिनो मोननै जुगावहाय कलि जुगनि खावसे जुगावहाय जों सोलिबोबायबा दिनै जोंहा मा एक्सुरुद्रिमोन बे बोसोन मोनथामजों जोंहा बे संसारखौ अमर जुगसिम अमर जुग मोनथायखौ जोंहा सोलिनांगौ दा बेखौ बुङो So the hot priest in the word आफानि बोसोना जोनोम बे थार जोनोम जागासिनो दं आइनि बोसोन बेनि गुन थैगासिनो दं बिबा जानांगौ जादों गुरुनि बोसोन बे जागासिनो दं To behave ours आरो बेयाव होनदों त्रिशेत्र डिक्रिमेन्ट आरो होनदों जे साफ्रोमबो let's behave बांसिनानो आइ आरो आफानि बोसोनखौ महाकाला बेखौ हिलिनो हायाखै होनदों बेखौ सोमावनो हायाखै जेरै दं एरैनो थादों बियो बे सैथोआव दाबो नाथाय गुरुनि बोसोनखौ जोबोद नंखाय खालामदों मोदाया बेखायनो बिबाया गुरुनि बोसोननि गुरुनि बोसोन आरो गुरुनि गुनबा बेखायनो बे गुरुनि बोसोननि लाखिनो गुनखौ मोदाया जोबोद गेलेदों बेखायनो बिबायाबो दिनै पाप जादों गोथार साफजिवा Satya have a rush him in the wet बे मिथिगौ let's the have a rush संसाराव बिबाहाजों let's hear the hereditary सन्तान आरो इसोरनि फिसाफोरा बारायो slow him out आरो बे मोदाया बेखौनो टारगेट लादों जे नोंनि न'खराव माबोरै सोलिहोगोन नोंनि गोसोखौ माबोरै खालामगोन गावजों गाव माबोरै एना-एनि खालामगोन let's see what बे गिबियावनो बे फर्मुलाखौ लाग्रोदों गोथार साफजिवा so him adoration आरो नोंनि गोसोआव बे हाबदों आरो नोंनि दिमागखौ बे बाहायदों आरो फ्रेशन आरो बे संसाराव साफ्रोमबो मानसिखौ नंखायाव सोलिनो बे फोरोंदों गोथार साफजिवा So we have to David Adriana to clap in the word preach David what the people are next तो जोङो बाथौनि मानसि जानानै ब्रै थथ'आव सोलिबोबाय जों दा बाथौआव ब्रै थथ'आ मोजां जायोबासो बाथौआव जों हाबगोन बेखौ बुंदों तो लेट्स द हाफ क्रिस्टियान ब्रै थथ'आव सोलिनायजों नंखाय सोलिबोबायब्ला so create the reason जों मोनबैसे थथ'खौ जोंहा नंखायाव सोलिबोखो बेखौहाय मोनफा मोनफा बिजिरनानै सुद्रायोब्लासो जों बाथौआव हाबनो हागौ बेखौ बुंदों सोमब्रा हाउस आरो बे गासैबोआ नोंसोर कर्म मावदों दिनै धोरोम होना बेखौ जोङो मुक्ति नागिरदों मुक्तिनि खामानि मावदों आरो बे मुक्तिनि खामानिखौ लेट्स सिक्रेट आइ माहाया होगासिनो दं बेखौ नों मिथिनांगोन सिनायनांगोन सोर इसोरखौ